30 सेप्टेम्बर 2023 फुंनि 6टानि स्नि सारिनि 6 जरा त्रिपुरा मथा बन दागक जाखा 12 घन्टानि बागै सारा त्रिपुरा एडिसि एरियानो तुयै गिदिंगै दामनि बागै हिंके सिनि एकटाइनि दाबि हिंके ग्रेटर टिपलेन आर्टिकल 2 and 3 ओ आर्टिकल 2 and 3 नो गिदिंगिनो आरो संगाजि खालायो ग्रेटर टिपलेन गोबाग्रा साग्लायरिखा थांनाय 22 तारिख सेप्टेम्बर साग्लायरिखा त्रिपुरा राज्योआव एडिसि एरियानो गिदिंगै फाइनाल 30 तारिख सेप्टेम्बर 12 घन्टानि स्ट्राइक दागक जाखा ओ स्ट्राइकआव गिदिंगै सिनि बरक दफारकनो आं पाबंना मुसुङो दामनि बागै हिंके अब डिमान्ड अब साइसुंनि डिमान्ड अब समग्र त्रिपुरा जाति रंनि बागै थांनानै यक समामानानै मुक्ति मानानै डेभलपमेन्ट नानि अनेक किछु विकास नानि अमंनानि बागैनो बन दागक जागो कारण अनेक बरक अनेक प्रश्न खायमानो तांनि बन मा दागक निमानो कारण बन दागक मानिखा अब একটা কেন্দ্র একটা মেসেজ থাং সগিও কেন্দ্র একটা কম সগিও তামনি বাগি বন দাগক বন দাগনে লক্ষ্যতাম উদ্দেশ্যতাম তামনি বাগি খুব দাও খুবুংতো হাইনুসो তামুন গাंकेर যতन थायमानो त्रिपुरा सांगै सिङाव हानि बुसांगैसे अ हानि सनब सयलंगैसे सिनि टंकाय थिकरै सिनि हानि कोनो अधिकार मायासों सिनि जाबो खबांमा बर लेखा पढ़ा खलायै एजुकेटेड दंगै MA BA पास अनेक इंजिनियरिंग पास खाजक दङ दङ चाकरि माया अमुक माया उनो लामा करिया हेगे मातम अबनो होइते जों परित्रान मानानि अबनो होइते पार्मानेंट सल्यूशन मानानि गानकेनो जों ग्रेटर टिपलेन मानानांगौ ग्रेटर टिपलेन नो माया हंकै सिं बर यक समाता मेया इनोर खबंमा बरक संगर केम खाइ दङर जिसामगन सब सोनामुरा रोड राजा चौमुनि हिनाव जागानो सरिलाम कन्स्टिट्यूशन बिसिं क्लाइजाक ओ पॉइंट नो संखना फुंनि 5टानि टिमका सुनाय जों दिनैनि टिमनाव गेदारिं खा प्राय 200-250 बरक ताबो गेदारिं संगर माइचालै सलायनाय बर हल खायनाय बर बेलेग खाथुं रायजाक बुबाग्रा बन दागमाबाय बुबाग्रा बन कल खायमाबाय बर बेबा बेलाय खाथुं रायजाक कारण अमहाय आन्दोलन न अमहाय मुभमेन्ट न बहुत समयनि टिम नासिं दंमानि अजारा बुफुर फायना कारण आन्दोलन खायाखै नाथिं इन बेसिक without movement without आन्दोलन कुनि नंगिया मनमे आन्दोलननि अ पार्ट एंड पार्सल अ खानि बन दागमानि 12 घन्टा अबन कासे डेमोक्रेसी कासे पा अमो हेकेनो जों आन्दोलन ते फाय दंनाय सिनि दाबिरो रिया हंकांके सिनि दाबिरो न केंद्र सरकार जोंनो दाबिरिया सिनि दाबिरो गुरुत्व रिया हंकांके बरतामुंनाय जोंते आगामी दिनाव दिनै 12 घन्टा थाकिया आगामी दिनाव 2 दिन फायनाय 48 घन्टा आबनि परे हंकांके 3 दिन आबनि परे हंके जों जायबो दिन बारिखौ इन्डिविजुअल कमिटि सुकालनि बागै बन दागक जानाय दामनि बागै हंके त्रिपुरा सरक बागिना हंके आन्दोलन कोनो लामा करै सिनि बागै कोनो जागोन सेब थाब मानाव लामा करै कोनो करै नर नुगो दङ एडिसि नि कायसार माबा एडिसि बो रां रह जायगा कोनो खायजे गया एमन सुनो बेसिकली अब त्रिपुरा सानि बागै हनै एडिसि बो रां फंड प्लेस दामखौ खायजे गया फंड सुंगिया सुनुंगिया अमदिगन सुङो दङ बनि बागै न जों यक समा मानानि अमाना हंके एक त्रिपुरा राज्य करप्शन सिनि लिडार बंग सिनि बुबाग्रा पलिटिशियन नेतृत्वनो जों थानचांगै जों थांनाय विधानसभा निर्वाचन जों आउट अफ 20 नि बिसंग 13टा एमएलए मानखा अब एक भारतवर्षनि इतिहासाव जों अब एक इतिहास खायदि मानखा बनि बागैनो जों थानचा खाय हनानि साला जों जत अर्थ एलाकानि सरिलाम बिसांगन एरियानि सरिलाम कन्स्टिट्यूशन त्रिपुरा साजा खाथुंनाय रक खाथुं खाजां तंनाय रक दातिना हामदंनाय दफाना हामदंनाय यक समा माना मुसुंनाय रक नरना आं पबंना मुसुङो हात जुरकै साव खाना जतन अंख बायदि अलराय अब दतनि बागै लराय सिनि त्रिपुरा जनजाति 13 लाख बरंनि लराय अलराय नर कुनि न हेजिटेशन फिल खाया वय कोनो किरि करंनि अंख बायदि कारण हम दतनि बागै अब त्रिपुरा सारिनि हामकारनि बागै अ जागा न कुनि दिन बखा उसूलमानि याकं उसूलमानि हा उसूलै कातंगै जतन अंख बायनि नांनाय तामनिके मंखा दत त्रिपुरा सारनि बागै हामकारनि बागै बर सिनि मुस्लिम सिनि माइनरिटी सम्प्रदाय बर दङ बर बाहाय खाथुं जाक बर खाना बर पार्टिसिपेट खायजाय बर खाना पार्टिसिपेट खाय बर बाहाय गेदार त्रिपुरानि सापर्ट खाय बर त्रिपुरा सारा बागै दं थायमानि बर त्रिपुरा समय दंया कोइ बंनि किनांनि थिक खायनानि बागै बर बाहायनो मुसुं बागै बर किनि जिमिन जइन खायता होबाय बाथ्रा अनातेबो खबंमा बर खायनाय कम से कम 4-5,000 बर खायनाय खरा दा बनो किदिंगैना आं जजता बर लगाव मासाखौ अंखनांथो अ जागाव बनो हेजिटेशन फिल खायो बनो बखा उद्रुमुद्रुनियाव बखानो सराय खायै दफानो यक समरनानि बागै दफानो मुक्ति देन बागै दफानो फ्रीडम मानानि बागै
जों जुदि अमुक थिनांनि बागै नेक्स्ट जेनेरेशननि बागै जों जुदि मुभमेन्ट खायथांगांखे जों अबশ্যই माने अ मुभमेन्ट खायमानि फल नों नुखना एक समय टीजेसनि आमलो बहुत किसु आंदोलन खाय आइ नमन खायका जायनि खायका धर्मगत खायका लामा कासुका बनि परेने अ फल टीटी हिमामन आफरो संविधान पुष्पन करे माया आकोया तांनि बागिनारो आंदोलन खाय तांनि बागिनारो लामा कासु तांनि बागिनारो बन्दा कोखने बहुत बड़ बीजेपी पार्टी रखनो किंतु आबो कोनो सुबिया भारत सरकार इंडियन कॉन्स्टिट्यूशन का अमेंडेबल अब अमेंडमेंट खायरिका किंतु अमल अलरेडी जों डिमांड खायमान कमसे आर्टिकल 2 and 3 ओसे सिजाक तंगो आलादा राज्य रिमानो केंद्र खरचाके जों और केमनि सीपीएम बिरिजु बिया बीजेपी नि बिरिजु बिया कांग्रेस नि बिरिजिया सिनि इंके गेट टिपान मानानि लोकेशन सरकारनो दाबि किया सिनि दाबि दाखि पुरंखाय रनानथो इब्रासार संगहानि इंडियान संगहानि भारतबर्षनि बरक जों हामजागौ भारत न इंडिया न हामजागौ बनि बागैनो बय बेबे समान ताले इक्वली बनि इम्प्रुवमेन्ट न हाय बनि विकास न हाय सिनारा बाहायनि विकास ननि बागै और डिमांड नांगौ और डिमांड सारा मालिया कारण खबमा बर रक्ताबो सिनि ना जागा हाक को जों अलटमेन्ट मानो ना जागानि कोनो जों दखलदार मानो मालिक मानो अमतिके बेबे जों तंखा लैंड पावर गरै फाइनेंशियल पावर गरै कोनो गरै अमके थंजागै दं बनि बागैनो जों अ गेट टिपलेन मांहांके बनि स्टेट अफ द फेसिलिटी मा हाय जों हा फेसिलिटी माना जों सुबिदा माना बनि बागैनो अब गोबाग्रा थाखाय रेखा एक ना 12 घंटा जोंनि खरचान सिनि सारिन खरचा द्वारा अब बन नखन फरै हायै बन पार्टिसिपेट खायनि